खुलुमबाय आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे आदा आब' आरोबाव लोगोसेनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों माबेबा मोनसे टपिक्सखौ लानानै आङो सावरायनो फैयाखै। स्पेसियेलि आङो आंनि मोननैसो फ्रेंक कल खालामनाय कल रेकर्डिंखौसो लानानै नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों फैनाय जादों। लोगोसे मोनसे गुरै खावलायहरनाय जाय बिथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। बे फ्रेंक कल रेकर्डिंखौ खोनासंखांनायनि उनाव नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ मोनसे लाइक खालाम लोगोसे शेयार खालाम। अब्ला नोंथांमोना बे फ्रेंक कल रेकर्डिंखौ खोनासंदो। हेलौ दे खोन्थालाय एड्रेसखौ नोङो माबानानै ला आं नों खोथावनि नट खालाम दे। हेलौ दे खोन्थालाय भिलेज भिलेज लाफा मा गामि लाफाबारि लाफाबारि ओमफ्राय पस्ट अफिस पस्ट अफिस दुन्दियाबारि दुन्दियाबारि ओमफ्राय पिन नाम्बार 1 0 ओमफ्राय 420 420 ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ मा बाक्सा डिस्ट्रिक्टआ मुलाबारिसो। मुलाबारि अबे जायगानि? सोरमोन? हा? सोरमोन? आं नोंनि हौवा। मा? आं नोंनि हौवा। होद सैमा सोर खिथा? आं नोंनि हौवा। बुरबक नामा नोङो? नोंनि हौवा होनदों। मोजां खिथा सोर? नोंनि हौवा। सोर खिथा? नोंनि हौवा। बे बान्दर बुरबक गियान गैयि सैमानि जात। हेलौ आलुखौ सेरबैसे लांनांगौ होनदों आङो। नोंनाव माथा गाज्रि जाखो ना खलथा गाज्रि जाखो? सोर नोंलाय गोदाव सोराव बिदि हरबाय थानो आंनाव? माथो बेदरबो लांफानो होदो नोङो। नों सोरनाव हरदों बेखौल' बुंदो। गोदाव सोराव आंजों रायलाय हरबाय दाथासै। नोङो आयरा खिरानि नङा होमबा? नोमफा नोङो। हेलौ अ बाबुआ उन्दुबाय? बाबु? उन्दुबाय बाबुआ? सोर फन हरदो? नों बाबु बिमा नङा होमबा? ओहो। आरे बाबुआ उन्दुआखै? बेलेगावसो लांदों खोमा दे। सोरनो हरदोंमोनबा? नों बाबु बिमा नङा? नङा। सोरथोमोन नोंलाय? सोरथो माने गन्थंआव नांफैदो। होमबा नों बाबु बिमा जानो ना? थाब बाबु बिमा जागोन ना जाया नोंलाय? सोरबा मानसियालाय? नोङो बाबु बिमा जागोन ना जाया? मानो जालाबायनो? हा? मानो जालाबायनो? बाबु बिमा जानो गोसो गैया होमबा नोङो? मा जानला मानला फन हरनानै बाथ्रा बुंलै? हेलौ हेलौ सोर नोंलाय? मा होनदों? सोर नोंलाय? सोर माने नों दाखालि माने खिफिनाय? नों मोनफा खर' नोङो सैमा दोन। मारै खालामालाय? आङो दैखराव दै लायदों आं। हा? दैखराव दै लायदों आं दै। दसे रायलाय जायोना? दे रायलाय मा खबरमोन? खबर माने नों साननैसो गोसोथोफ्लानानै बेनिफ्राय बेलेग हौवाजों माने लाइन बारहैखोमाय। सोरखौ गोसोथोफ्लाबाय? आंखौ। गोदाव सोराव दा होनलै सोर नोंलाय? सोर नोंलाय? नों आंखौ बावगारबाय इदि मानो बुंलायखो नोंलाय? मानो बावगारखो? सोर? नोङो। आं माला सोरखौ बिदि होना? नोङोथ' आंखौथ' सानफ्रोमबो लोगो लेंहरबाय थायोमोन माथो। सोरखौ? नोङो आंखौ। गोदाव सोराव खोथा बाथ्रा दा होनलै बेयाव। गोदाव सोराव खोथा बुंनो? खर' गाज्रि बायदि खर' गाज्रि जादों एम्फौ दैदों नामा? सोर सानदों नों आंखौ? नों बिदि सोर? बुंनो? नों सोर? आं क'क्राझारावसो नांफैदों बेखौना। नंगौ नामा? औ नों बबेयाव हरदोंमोन? आं नोंनावनो फन हरदों। नों सोरनि ओमफ्राय? नोंनि एक्स बयफ्रेन्ड ब्रा आङो। मा? नोंनि एक्स बयफ्रेन्ड। सोर मा नाम नोंना? मा नाम नों बावगारलायबाय नोङो आंजों सानफ्रोमबो बेरायबाय थायोमोन लोगो हमबाय थायोमोन कारजों बेरायफाबाय थायोमोन नों दा बावगारबा बोरै जानो? मिनिनोसो ओंखारबाय आं गोदाव सोराव। नोंसोर मिनिनो आं हाथिरा ना?
सोर नोंलाय सोर आं रावनिबो खाराव गाखोफेराखै सोर नोंलाय जोंहा न'आवनो खार दं मेला मा होनो जोंना न'आवनो मेला खार दङ आं रावनिबो खाराव गाखोफेराखै न'आवनो मेलाथार दं औ माबायदि खार गाखोनो नोंनि उनावनो मेला खार दङ नोंलाय आंजोंलाय माथो बेरायबाय थादोंमोन सिगाङावलाय नों सोर जाखो नों आंखौ बेबायदि गोदाव सोराव बुंलाबायनो नोंथ' गोसोआव नोंजों माला बेरायफेरखो आं हो ए माबायाव मा होनो इखो सानैजों दि जों भुटानाव थांनाय गोसोआव दं आं भुटानाव थांफेराखै नों सोर सानदोंमोन आंखौ नों भुटानाव थांनानै दि नोंदि जौ लोंनानै जा गोबालाबायदोंमोन नों गोसोआव दं ए सर आं नंखालै आं माबा नङा ओमफ्राय दाखालियो थांनाय दैजिं फेस्टिभेलावबो नों लोंनानै मोसालाबायनाया मानसिफोरनि गेजेराव नों सोरखौबा सानदों आं दैजिं फेस्टिभेलावनो थाङा आं हाबा जानाय मानसिसो नोंखौथ' हाबा जानायखौ रोंला नोंथ' आंदो लाइन नों बेलेग हौवाजों हाबा जालांबाय नों दाख्लै दैजिं फेस्टिभेलाव जौ लोंनानै जा मानसिफोरनि सिगाङावनो बागुरुम्बा होनना मोसागासिनो गोदाव सोराव रायलायलाबाय नों अबेनिफ्राय बुंदों दे बेखौल' होनदो हा नों अबेनिफ्राय फन खालामदों बेखौल' बुंदो गोदाव सोराव होनलाबायनो नाङा बांद्राय जाथारि खोथा बुंलाबायनो नाङा नोङो आंथ' दा जायनिफ्राय फन हरदों नों मिथिखागौ ना औ दे नों मा नाम दे होनदोल' दे नोंथ' सानजानि मानसिसो सानजारिसो बे क'क्राझारावसो फना नांफैदों आं सानजानि मानसि नोङो दा सानजानि मानसिजोंथ' नों दा गोसोथोलायनानै दा नोङो सोनाबानो थाफिनबाय नालाय नों दा आरो मा खालामबावनो नों आंजोंनो बेराय जौ लोङै फेग्लिलाबायनानै गोमालाबायोमोन सिगाङाव दा माथो खालामबावनो बोरमा फाग्लासो नोङो माबा एम्फौ मोनजानाय बायदिसो नोङो खर'आव एम्फौ दंदां नोंना ओंखायनो बेबायदि बुंहरलाबायदों गोदाव सोराव बेनोथ' जाहैबाय आरो दायो माबायदि माने एसेबां जौ लोंनाय मोनलाय दैजिङावलाय दाख्लैलाय गोदाव सोराव आं माला दैजिङाव जौ लोंखो आं दैजिङाव थांफेरा आं बिसिबां बेस्थ' मानसि माला दैजिङाव आं बेबायदि थांफेरनानै नोंजों माला जौ लोंहैफेरखो मा नाम नोंना बेखौल' बुं नोङो गामोन गाबोन बुंनो नाङा मिथिबाय दैजिङाव जौ लोंनानै जा जानाय नङा लासिंसिं मा खोथा बाहायदों नोंलाय बेयावलाय मा खोथा बाहायनो दैजिङाव जौ लोंनानै जा बागुरुम्बा मोसादों नोङो मानसिफोरनि सिगाङावनो ओमफ्राय नोंनि मोसानायखौ मानसिफोरा जा नायना मिनिबाय दे हरदो दे भिडिअ हर आं मोसानायनि भिडिअ दंबा हरबानो जाबाय मोसानाय भिडिअखौलाय बोरै बानायनो एसेबां मानसि होंगो दोंगोआवलाय है बोरमा साबासो नोङो हिन्जाव आन्दायनो गोनां आरो જે વ્યક્તિને કોલ કર્યો છે તેમની हेलौ हेलौ मा नोंनिया अबेनि आं अदालगुरिनि मा जायगानि अदालगुरि स्टेसन खाथिनि आं होनबाथ' जोंनानो जालासि दंनायाव नोंथाङा मा जायगानि स्टेसन खाथिनि स्टेसन खाथियावनो देयाना ख्रिस्टान नामा साखैजा ना खोलाखैजा खोलाखैजा ओमफ्राय नाम्बारखौ नोंनो सोर होनाय नोंहानि हिन्जावानो हरदो नोंहानि हिन्जावानो हरदो नों हरनाय आं बेयाव हरदों जालायबाय हनै माथो नोंनो हरदों बेसेबां बेयो आंजों गोसोथोलायनाया बोसोरसे जाखाबायमोन नंगौ लाजिया नोंजों माला गोसोथोलाय आङो बिदि आंजों लोगो हमलायनाया दुर्गा फुजा राज फुजायावबो जों लोगो हमना बेरायबाय थादोंमोन इजो आंजों हावलि राज फुजा ज' नायदोंमोन ओमफ्राय जिलापि फुवासे बायनानै सानैजों जों जिलापि बायना जादोंमोन ओमफ्राय जिलापि मोनसे आंनो दौना होलायदो इयो बिदि ओमफ्राय मा मोजां खिन्थाया सोर मालांलाय नोंखौ बोरै सिनायो ओमफ्राय बिदिनो गोसोथोलायबाय थाबाय नालाय बोसोरसे जाबाय रावबो गोसोथोनायबो गैया होनना बुंबाय नालाय ओमफ्राय आंबो गोसोथोबाय ओमफ्राय बिदिनो बेरायनो लिंबाय थाबाय सानैजों जोङो शिलंआवबो बेरायहैदो नंगौ मा फाग्ला मानसि नोंलाय गोदाव सोराव बुंहरलाबायनो गोदाव सोराव आंलाय नोंजों मा सोमोन्दो दं जों सानैनि गोसोथोलायलायनायखौ जोङो बुंहरलाबायनाङा हो जों सानैनि गोसोथोलायनाय सैथो बाथ्राखौथ' आं फोरमायनांगोन ना नोंजों आंजों सिरि गोसोथोनायखौ जों रायजोनि सिगाङाव जों फोरमायना होनांगोन ना अब्लासो मिथिगोन ना दे आंनि मुंखौ खोन्था मा मुं आंनिया दा नोंहानि गोसोथोनाय हौवा दंखायो नोंहानि गोसोथोनाय हौवा थाखानानैनो आंजों लाइन मारिबाय थाबाय बोसोरसे गेजेर जाबाय ओमफ्राय आंबोथ' नोंखौ दायो गारनो हालाना दे खिन्थालाय मुंखौ आंनिखौ मा दे खिन्थालाय मिथिगोनबा नोंथ' आंनि सिगाङाव नोंहानि मुंखौ आंनि सिगाङाव समायना होनना खोथागोन नाथाय नोंनि अरिजिनेला माबा मा नोंथ' आंखौ थगायनो बागौना गोसोजों मोजां मोननायनि मुंखौनो मिथियाबा
नोंसो आंनो नामखौ समायना खिथादो दा नोंसो आंखौ थगायदो नों जेरै आंहा गोसोआव गैया होनना जेरै थगायदो दा नोंनि नामखौबो आंनो थगायनाबो खोन्थानोबो हागौ ना बादान गोदाव सोराव खोथा बुंहरबाय थाना खेकसो नामा नों मानसिया अके नोंनो आंनो गोसोआव दङ बै माबा आं बोरै खोन्थानो नोंजों मोजां मोनलायनाय आङो मा बेरायहैनाय नों दा आंनो गोसोआव दङ नोंजों आंजों जेब्ला बै माबा हटेलाव रौता हटेलाव जेब्ला ओंखाम जादोंमोन दाउजो अनलाजों ओंख्रि बायनानै नोंथ' आंनो बेदर दरसे आंनि खुगायाव दौना होलायदोंस' नों गोसोआव दं खेकसोदां मानसियानो खेक बायदिसो नङा बिदिसो लासिंसिंसै मा मानसिजोंलाय नङा बे मा गोदाव सोराव खोथा बुंहरलाबायसो बियो दा बियो आंजों आं मिथिगौ नोंसोरसो बिदिसो दायो थारमाने गोसोथोनाय गैया होननानै आंजों गोसोथोनाय गैया होनना आंजों लाइन मारिबाय आंबो बेखौ गारनो हालाना गदै दा जों सानैनि गेजेराव हाबा जानायनि रादाय जाखांलांबाय गोदाव सोराव खोथा बुंहरबाय थानाङा दे आंखौ बोरै सिनायो आं नोंजों माबा दे हाबा हरो आं हरगोन दे मा सिनायनाय आरो सानसेखालि जोङो बाजाराव बेरायफुबाय थानाय फुजा नायना फैखांनानै बे सानैजों बिदिनो आंगुर बायना जादों ओमफ्राय आंगुर थाइसेखौनो अख्लालायबा आंनि अख्लानायखौनो बियो जालायबावो खथा गरमसो नोङो बाद दोन दोन मा जानाय मा खोथा बुंहरबाय थानाङा दे मा जानाय नोंखौ लालायनानै बनावनो नों आंजों गोसोथोलायलायनायाथ' सैथो बाथ्रा बे दा नोंनि थांगोन नै आंहा निजे सोरबा माबा रायज्लायगासिनो दं थांगोन नामा मानसिखौ थांगोन दा गोदाव सोराव खोथा बुंहरा दे आं नोंखौ सिनायाबो दा नोङो हौवा गोनां खानानैथ' आंथ' दिनैसो मिथिबाय दा बोसोरसे गेजेरनो आंखौ लाइन मारिबाय सिरि सिरि हौवा थाखानानैबाबो होमबाथ' दाथ' आंबोथ' नोंखौ दा गारनो हालाना आंबोथ' आं मबाइल लानाया बोसोरसे जायाखै नै मैया दाखालिसो लादों आं दा नोङो खोथा बुंहरनाङा बेनि सिगाङावबा नोंना सोरनि नाम्बार लाइन मारियाना आंथ' मिथियाना बे नोंनि गोदान नाम्बारखौ नों आंनो दाखालि बावैसो हरदों आंबो मिथिखागौ ना नोंनि आर'नाइ फालि हरनाया बैसागुआव हरनाया आंनियाव दं दाबो 2000 बेसे हरनाय बिलाइ नोंनो आर'नाइ फालिखौलाय बारा गोबाव जायाखै दाखालि 2019आवसो हरदो फैसा दानलांबाय हेलो नोंनि महरानो आंनि हायना मुलि हेलो सॉरी हेलो मा खालामदो कौन बोल रहे हैं आप कौन बोल रहे हो कहाँ पे फोन मिला है ये बताइए गोसो गोरबोनि खोथाया बबाव दं पहले अपनी लैंग्वेज सुधार ले तब फोन करिए ठीक है माबायदि मोनदों गोसोखौ साइको इंसान पागल सोरमोन बेलुन बायदोंमोन बेलुन हा बेलुन बायदोंमोन नों बेलुन सोर मा बेलुन बायद' नोङो ओइ आं गथ' नङा बेलेगावसो नांदों गिदिरनावसो माथो बेलुन बायदोंमोन नोङो बबेयाव मा बेलुन फुजायाव मा नोंफ्रा फुजायाव बेलुन बायना दालाय मा फुजा जादों बेलुनखौ बायनानै माथो लाङाखै नोङो